दङ आं दंखानायखौ नांला आंहा दाय जागोन एइथ' सेंग्राफोरनि थेंक इउ स' माच थेंक इउ सेंग्राफोरनि गोसोआ दसेनो दं होननानै आङो दंखानायखौ रायलाया होननाय लोगो लोगो गैया होनबायबो नुबाय नानैमोन सेंग्राफोरखौ बिसास खालामजायो बहुतखौनो नङा होमबा खिन्थु बैसागुआव दंखाबाबो अरजाया रंजाजायो ना मा होनो औ औ थेंक इउ स' माच आगै थेंक इउ Thank you so much. Goodbye.